आखा खालामो फैबाय थानाय समाव आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा निस्सय माबा मोनसे खालामगोन होननानै आं मिजिंथियो आरो फैबाय थानाय समाव साक्सेस जागोन होननानै आं सानो। बेसेबां सुबुंफोरखौ लानानै दिनै नोंथाङा जादों? दिनैहाय मर देन 10,000 सामथिं। सिगाङाव नोंथाङा इउपिपिएल दोलोजों दंखायोमोन, नाथाय हरखाब फैयै फैयै दिनै बिजेपिआ दिनै नोंथाङा गेरुवा गाबनि टफि गाननाय मा बुंगोन? जिहेतु टाइमाबो चेन्ज जाबाय थायो हिसाबै, बोथोराबो चेन्ज जाबाय थायो हिसाबै, पलिटिकेलाबो चेन्ज जाबाय थायो, बे हिसाबै आं दिनै बिजेपिनि नेम निथि आरो जेरावनाखि बिजेपिआ जेरावबो देरहासार जागासिनो दं बेखौ नोजोर बोनानै जाहाथे आङो रायजोनि खामानि मावनो हायो, जाथिनि खामानि मावनो हायो, गटे जनगतिनि खामानि मावो बेखौ नोजोर नायनानै आं दिनै भारतीय जनता पार्टियाव जगदान जादों। नोंथाङा दतमा बियाबनिफ्राय बिजेपिनि जानानै गेलेगोन? उननि समाव बेखौ होननोसै, दा बुंनाया बारा थिग नंजोबा। थेंक इउ।